जों बेखौनो फोरमायनो सानदों सासे माहाजोन आरो निखावरि लार्जारनि गेजेराव थैनायनि उनाव जिबना सोरगो आरो नोरगआव सुखु आरो दुखुनि रायलायनायनि बाथ्रा। लार्जार अनहरदो नों आंखौ थरथिंसे हालिया आं सहायनो बे नोरोंसालियाव। अनहरदो नों आंखौ थरथिंसे लाजार अनहरदो नों आंखौ थरथिंसे हालिया सहायनो बे नोरोंसालिया हालिया सहायनो बे नोरोंसालिया। मोजोमसे अननाय अराय सम हास्थायदोंमोन नों आंनिफ्राय। मोजोमसे अननाय अराय सम हास्थायदोंमोन नों आंनिफ्राय। सैमा बादि खालामदोंमोन आं संसाराव थानाया। सैमा बादि खालामदोंमोन आं संसाराव थानाया। लार्जार थांनानै खिन्थाहैदो आंनि बिदा फंबायफोरनोबो आं बायदि नोरोगाव थाफैनाङैनि खिन्थाहैथारदो बासायजानायनि बाथ्रा बे नोरोगनि। लाजार थांनानै खिन्थाहैदो आंनि बिदा फंबायफोरनोबो आं बायदि नोरोगाव थाफैनाङैनि। लाजार थांनानै खिन्थाहैदो आंनि बिदा फंबायफोरनोबो आं बायदि नोरोगाव थाफैनाङैनि। खिन्थाहैथारदो बासायजानायनि बाथ्रा बे नोरोगनि। खिन्थाहैथारदो बासायजानायनि बाथ्रा बे नोरोगनि।
फोथायनाय नङा बिसोर नोंनि आंनि बाथ्राखौ माहाजोन थैनाया माब्रै खिन्थाहैनो फोथायनाय नङा बिसोर नोंनि आंनि बाथ्राखौ दंखायो बासाय जानायनि बाथ्रा खिन्थाग्राया संसाराव दंखायो बासाय जानायनि बाथ्रा खिन्थाग्राया ओ लारजार अनहरदो नों आंखौ दरथिंसे अनहरदो नों आंखौ दरथिंसे हालिया सहायनो बे नोरोगसालिया हालिया सहायनो बे नोरोगसालिया Thank you.